बिटिसिनि बारखौ गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलखौ मोजां मोननानै बनगाव सान्थिफुर बिसिडिसिनि सिङाव थानाय दुम्रुगुरि गामिनि गासै सा 20 जनसो सुबुंफोरा बिपिएफ दलाव आखाइ हमफैदों। थांनाय बिसायख'थि समाव बिपिएल दलाव मैखोमै बाहागो लादोंमोन, नाथाय बिदि जेबो खामानि मावसैयावबो जेबो खामानि मोनैनि बिथांमोना बिपिएफ दलाव जयेन जाफैबाय। बे हाबाफारियाव 16 नं निसिमा बियाबनि एमसिएलए जेम्स बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानायजों लोगोसे बिजाथि शंकर बसुमतारीनि नुजाथिनायाव गासै सा 20 जन इउपिपिएल दोलोनि हेफाजाबगिरिफोरा बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों। सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, जों मानि थाखाय जों गोरिब न'खरनि मानसि, जों मानो दुखु मोनदों, मानि थाखाय मा जादों, जों गुबुनबो बहुत जों गिदिंबाय, जों नाना रखम जों खालामबाय। जों मानो होनबा जोंनि इनाय नांगौ, जोंनि सरकारा जोंखौ मोजां गोरिब मानसिखौ सरकारा मोजां खालामनायानो जोंनि धन्यबाद। बेखौनो जोङो थांखि लायो। जाय बिपिएफआव जों हाबबाय, जों बिपिएफखौनो जों गनायना लागोन। जों इनि थाखायनो आंबो जों बिपिएफआवनो दंमोन, ओमफ्राय दा सा ससेयाव जों इउपिपिएलआव हाबदोंमोन। नंगौ जों हाबदों, थार बाथ्रा इयो। थारमाने जोङो मोजां खामानिखौ जों मोजां नुवाखै। मानो होनबा जों गोरिब मानसि, जोंनो बेसेबां जोंनो खुन्दुं नाङा, जोंनो मुसारि गांसे बोसोराव मोनसे होनायबाबो जों बेखौ जों गोजोननानै लागौमोन। गोरिब मानसि जोंहा, मानो होनबा जोंहा धोन सम्पतिबो गैया बायना लानो। जों गोरिब मानसि मुसारि मोनसे लाना मोननायमोनबाबो बेखौबो जों गनायगौमोन। दिनै जोङो माबा इउपिपिएल सरकार दानाय लोगो लोगो माबा बोसोरनैयानो जासिगोन। इउपिपिएल सरकार जानाय लोगो लोगो मुसारि गांसेबो गैया, सोरबा माबा मोनसे जोलै मोन्दों बेखौबो गैया, जनाया फैदों गावबा गाव लादों। नंगौ बेखौ होदों सरकारा, होआखै नङा। जों इउपिपिएल सरकारखौबो जों दखिया, इसोरबो होदों, होआखै नङा। खिन्थु इसोरो जाय लाबोग्रा, इसोरो थारमाने इसोरो बुंना नांगौ गोरिबफोरनो, जों एसेखिनि लाबोदों, नोंसोरो मा खालामो, फैदों आसनि फैदों, माबा फैदों, बेफोरखौ राननानै हरनांगौ। मानो होनबा मानो दुखु नाङा, जोंहाबो दुखु दं, जोंहाबो फोसावथो, जोंनि थाखाय मोजां जाथो। दा जों जेरैबायदि जों बुङो नङा होमबा, जोंनि कालचारावनो बुंबाय जेनेबा खोथा फंनैसो, जोङो सरकारखौ जोङो इउपिपिएलखौ नाजादोंमोन। नंगौ बिपिएफ सरकारा मोजां जाया, इउपिपिएल सरकारा मोजां जागोन होननानै सानसे समाव बुंदोंमोन। बुंनायखौ जों गनायदोंमोन। बे गनायनानै जों इउपिपिएल सरकारजों जों नाजादोंमोन। दिनै मा खालामखो इउपिपिएल सरकारा? दिनै इउपिपिएल सरकारा मा सोंगोन, गिदिर गिदिर माबा लाबोनांगौ, माबा बायदिसिना लाबोनांगौ, माबाफोर मा सोंगोन, सोरबा मोनसे गोनांथि जायोबा नोंथाङा मा खालामदोंमोन, नोंथाङा माबा मोनसे आसनि मोनाखै नामा, बे आसनि मोनसे खोथा फैयो नामा, अमा फिदों नामा, अमा गैया नामा, नों आसनि मोनाखै नामा, जागोन दे बेफोरबायदि नङा। मोनसे प्रमद बर' सार बायदि मानसिया बेफोरबायदि खोथायाव फैया, गिदिर लाइन। आरो मोनसे आं ओरैबायदि आं दुखु मोनदों, हाग्रामा सारा 17 बोसोर रायजो सलायनायाव प्रमद सारा मानो डिसिनो पावार होदों? नंगौना नङा बियो? मानो 17 बोसोर हाग्रामा सारा थांनाबाबो इयाव गनायथि खालामदों, इंलिस रोंनानै मा खालामदों? जेबोआनो खालामाखै। दा बाक्सा डिस्ट्रिक्ट दुम्रुगुरिनिफ्राय साबैसे माने 20 जन जइन जाबाय जोङो।